खुलुमबाय रायजो नोंथांमोन गाबोन बिटिसिनि इलेक्शननि रिजाल्टखौ होनाय जागोन आरो बे इलेक्शननि सिगांनो सोर सरकार दागोन बे रोखा जादों। दा आं 100% बुंनो हायो सोर सरकार दागोन। दा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नाथाय बेनि सिगांनो जों बायदि सरासनस्रा मानसिफोरा आमुगा देरहागोन आमखाया देरहागोन बा बै पार्टिया देरहागोन बेबायदि बुंगासिनो दङ। दा निउस मिडियाफोराबो इउपिपिएलखौ देरहागोन बायदि बुंगासिनो दं आरोना। इउपिपिएलआ 23 मासि मोनगोन, बिपिएफआ 12 मासि मोनगोन, बिपिएफआ 6 मासि मोनगोन, इउपिपिएलआ 12 मासि मोनगोन, बेबायदिया सोलिगासिनो दङ। दा बेबायदिखौ ज्राब गारदो आरो दा सरकारा सोर दागोन बेखौ जों मिथिगासिनो दङ। दा जियानो जा ओरै बिजेपिआबो लोब्बा लागासिनो दङ मोन्नैबो पार्टिजों। दा बिजेपि होननाय बायदिब्ला मोन्नैबो पार्टिजों जागोन होननानै बुंदोंमोन सिगांनो। नाथाय बिजेपिआ मोनसेल' पार्टिखौ लागोन जानो हागौ बा मोननै पार्टिखौ लागोन जानो हागौ आरो बै पार्टिया मा बेखौ नोंथांमोना खोनासंबाय थाबानो जाबाय। दा बेनि सिगांनो जोंहा इलेक्शनाव गोबां गन्डगल जालांखांबाय। जायफोरा खहा जादों बिथांमोना मोनगोन ना मोना, जायफोरा गारि बुख्रुबजादों, जायफोरा बुजादों सुजादों बिथांमोना खथिफोर मोनगोन ना मोना, बिनि सायावबो सरकारा नायबिजिरनांगोन जेब्ला सरकार दायो। दा जियानो जा जोंनि बिटिसिआव ओरैबायदि गरम जाखायो आरो लोगोसे नैबे फारसेथिं लादाखआवबो सोलिगासिनो दङ दुंहाव थासारि। नेपालनि बायदि लादाखआवबो सोलिगासिनो दङ। ओजोंहाय इलेक्शननि थाखाय नङा, नाथाय लादाखनि मानसिफोरा सहायनो हाला। लादाखनि मानसिफोरा सिगांनिफ्रायनो रानथाब फोनथाब सोमावसारबोगासिनो दंमोन। नाथाय बिथांमोननि सोमावसारनायखौ मिरु सरकारा जायबा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट मदि बिथांमोना जेबो नोजोर होआखैमोन। बेनि थाखायनो लादाखआव सोमावसारदों, सावदों, गारि सावदों, माबा माबि सावदों। नोंथांमोना लादाखनि भिडिअ नायबाथाय नुगोन। आरो गोबां लोब जेनजि जायफोरा ससियेल मिडियानि जुगाव जोनोम जानाय बिथांमोना ओंखारबोदों नेपालनि बायदि आरो सावदों, बुफायदों, फिरफिलाफोरखौ दानस'ना गारदों, आर्मिफोरनि ट्राकखौ सावदों, बेबायदि सोलिगासिनो दङ। दा जियानो जादोला सरकारखौ एबार बिपिएफजों आरो बिजेपिजों दागोन होननानै खोनादों आरो नाथाय गाबोनसो मिथिगोन दा मा जायो। एबिपिआबो मोननै सिट मोनबाथाय बेबो सरकाराव थाफानो हागौ। दा बेनो आरोना, खोनानाय मथेबा बेनो बिजेपिआ बिपिएफखौ लाफानानै दानो नागिरदों। आरो गाबोन मा जायो दा मोनायाव मा जायो बेखौ मिथिया, गाबोनसो मिथिगोन। ना लिलिटल लाबोनानै ओजों गालांलायगोन ना इउपिपिएलजों बिजेपिजों जागोन, बेबो मोनसे आरो। जायखिजाया दा मानसिफोर बुंनाय बायदिब्ला, आं खोनानाय बायदिब्ला ससियेल मिडियानिफ्राय खोनानाय बायदिब्ला आरो मानसिफोरा आरो बिदिनो रायलायलाबायनाय बायदिब्ला लामाफोराव बिजेपिजों बिपिएफजों दागोन होननानै खोनादों। आरो जुदि बिपिएफआ हारसिं मासि मोनबाथ' बिपिएफआ हारसिं दागोन आरो जुदि बिपिएफफोरा मोननै मोनोब्लाथाय बिथांमोनखौ लाफागोन आरो जिएसपिखौबो लाफानो हागौ। दा मा होनो आरोना, जायखिजाया सोर सरकार दागोन होनबाथाय बिपिएफआ दानो हागौ। एबार हागौसो आरोना, फुरा 100% नङा, हागौ बेनो आरो। मानोना हेमन्तआ बुंनाय बायदिब्ला एबार बेबायदि आरोना। जायखिजाया मा बुङो बेखौ गाबोनसो मिथिगोन। दा बेनोमोन लोगोफोर, लादाखआव गरम आरो जोंनि बिटिसिआवबो गाबोन रिजाल्ट होगोन। नोंथांमोना रिजाल्टखौ नेबानो जाबाय बबे मोनसेयाव देरहायो। नोंथांमोननि समस्थिनि मुंखौ खोन्थाहर, नोंथांमोननि केन्डिडेटआ सोर देरहानांगौ बेखौ खोन्थाहर आरो नोंथांमोननि गोसो, नोंथांमोना सोरखौबा देरहाजानो लुगैदोंबा नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहर। नाथाय कमेन्टआव खोन्थाहरबाबो जेबो जाया, गाबोनसो मिथिगोन बेखौ। दा जियानो जा बिपिएफजों बिजेपिजों दागोन होननानै खोनानाय बाथ्रासो आरोना। नोंथांमोना बेखौ जे नंथारगौ साननाङा बा नंथाराबो साननाङा। खोनादों माने नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ, 50-50 आरो। दा गाबोनसो मिथिगोन ना इउपिपिएलजों थागोन बिजेपिआ ना बिपिएफजों थागोन बेखौ गाबोनसो मिथिगोन। नाथाय खोनानाय बायदिब्ला बिजेपिजों बिपिएफजों खाटां होननानै खोनादों। ओजों फारसे आरो इउपिपिएलआ हारसिंनो मासि मोनबाथ' इउपिपिएलआ हारसिं दागोन आरो बिपिएफआ हारसिं मासि मोनबाथ' बिपिएफआ हारसिं दागोन आरो बिजेपिआबो बिदिनो खालामगोन आरो। दा बेनोमोन लोगोफोर, गोजोन्थों।